खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 17 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, नाजानायनि मोजां फिथाइ मोनगोन। गावनि थांखियाव सहैनो हागोन। साना गोजोनै बारलांगोन। वृष राशि, गोजोन गैयै सान, गोबां जेंनाजों भुगिनांगोन। नखराव दावराव दावसि जानो हागौ। मिथुन राशि, समाजाव बयजोंबो सिनाय जागोन। गावनि खामानि मावनायनि थाखाय बाख्नायनाय मोनगोन। बिमा बिफानि मुंखौ गोसारहोनो हागोन। कर्कट राशि, गाज्रि सान, गावनि असेजों फाव फान्दाय जागोन। खैफोदजों मोगा मोगि जानो हागौ। सिंह राशि, गोजोननि सान, गोबाव समनि नाजानाय खामानियाव जाफुंसारनाय मोनगोन। लुबैनाय साननाया मोगथां महर मोनगोन। कन्या राशि, गाज्रि थासारिजों भुगिनांनो हागौ। सुथुरजों सोफै सोफै खालामजागोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। तुला राशि, नखराव गोजोन गैयै जागोन। बिसि फिसायनि गेजेराव नारा नाथा सोमजिगोन। खोथा बाथ्राफोरा गोरोबलायनाय गैयै जागोन। वृश्चिक राशि, गोसोआव गोजोन गैयै मोनगोन। गावनि गोरोन्थिखौ मिथिजानो गिगोन। रावजोंबो गुमुर गैयै जागोन। धनु राशि, गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। गावनि खामानियाव जाफुंसारनाय मोनगोन। साना गोजोनै बारलांगोन। मकर राशि, रां दाहार लानायखौ सुख'नो हागोन। गोसो खुसियै दावबायनो हागोन। मोजां सान। कुम्भ राशि, गोसोआव अहंखार सानस्रिया जायगा लागोन। गावनि आखलनि थाखाय सोंखारि जानो हागौ। सिखिरि सुबुंफोरजों बांसाव जागोन। मीन राशि, नखराव जेंना नुजाथिनो हागौ। बिमानि सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ। साना एरैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय।